खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। गोजाम बोसोरखौ बयबो रंजा बाजा बिदाय होनायनि उनाव दायो गोदान बोसोरखौ बयबो बरायनानै लाबाय। बे गोदान बोसोरनि मैया 1 जानुवारियाव फरायसाफोरनि थाखाय मोजां खौरां फोसावदों गिबि मन्थ्रिया फोसावनानै होनाय बादिब्ला गोदान बोसोर हाबनाय लोगो लोगो आसाम सोरखारा मोनसे थांखि लादों। बे थांखियानो जादों फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्राय फरायसुलाफोरनो गोदानै बाबु आसनि होनो थाखाय थांखि लादों। बे आसनिनि गेजेरजों पोस्ट ग्रेजुएट फरायसाफोरनो दानफायाव 2000 रां आरो ग्रेजुएट फरायसाफोरनो 1000 होनो थाखाय फोसावदों। नाथाय बे आसनिखौ साफ्रोम फरायसाफ्रानो मोननाय नङा। जायफोर नखरनि बिमा बिफाफ्रा बोसोराव 4 लाखनि सिङाव रां आरजियो बिसोरनि नखरनि फरायसाफोरनोसो बे आसनिखौ होनाय जागोन। बेजों लोगोसेनो अरुणोदय आसनि मोनग्रा आइजोफ्राबो फैगौ फेब्रुवारिनि 20 खालाराव खनसेयैनो जानुवारि, फेब्रुवारि, मार्च, एप्रिल दान मोनब्रैनि रांखौ खनसेयैनो मोननो हागोन। बेखायनो जानुवारि दानाव अरुणोदयनि रांखौ मोननाय नङा। फैगौ 20 फेब्रुवारियावसो खनसेयैनो 7000 रांखौ मोननो हागोन। बैसागु फोरबोखौ नोजोर बोनानै जाहाथे बयबो सिगाङाव रां खरसा खालामनो हायो बेनि थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै फोसावदों गिबि मन्थ्रिया। बेनि अनगायैबो बैसोगोरा बोराय बुरैफोरनोबो दानफायाव होनाय पेन्सनखौ बारायनो थाखाय फोसावदों गिबि मन्थ्रिया। बिसोरनि पेन्सनखौ दानफायाव 250 राङै होनाय जादोंमोन, नाथाय बे खेबनिफ्राय जानुवारि दाननिफ्राय बेखौ बांहोनानै 400 रांसिमहालागै बारायनानै होनाय जासिगोन। गोदान बोसोरनि गिबि सानावनो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफोरखौ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों। आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा सुबुंफ्रा रावबो बारग'नाय नङा। जायफोर सुबुंफ्रा सोरखारि हाग्रा बिफाननि हायाव आयेन बेरेखा हा दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ गिबि मन्थ्रिया हुमखि होदों। फैगौ 3 जानुवारियावनो फिन इभिक्सन खालामनाया जागायफिनगोन। बेजों लोगोसे दासिम आयेन बेरेखायै सोरखारि हायाव दखल खालामनानै थानाय सुबुंफोरखौ इभिक्सन खालामनानै 1,45,000 बिघा हाखौ उदां खालामफिननो हाबाय होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदों। गेस सिलिन्डारनि बेसेना आरोबाव बांहैबाय। गोदान बोसोरनि गिबि सानावनो हादोरनाङै कमार्शियेल संग्रा गेसनि सिलिन्डारनि बेसेना बांहैबाय। सोरखारा पिएनजिनि बेसेनखौ खमायनानै होदोंब्लाबो बेराफारसेथिं फालांगियारि गेस सिलिन्डारनि बेसेनखौ बारायनानै होदों। आयुष्याननि रिपर्टनि बादिब्ला थांनाय 2023 मायथाइनि नभेम्बर दाननि उनाव गिबि खेबनि थाखाय कमार्शियेल सिलिन्डारनि बेसेना 100 रांनि बांसिन बांदोंमोन। आसामाव गुवाहाटी सोहोराव कमार्शियेल गेसनि बेसेना दायो 111 रां बांहैनानै 1886.50 रांसिमहालागै जाहैबाय। नाथाय न'आव संग्रा गेस सिलिन्डारनि बेसेनाव जेबो सोलाय-सोल' जानायखौ नुनो मोननाय जायाखै। फिन आरोबाव दुंहाव थासारि सोमजिदों बिटिसि ओनसोलाव। क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज खालामनायखौ गनायनानै लायाखै बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि फरायसाफ्रा। जायखौ लानानै मैयानि सानाव फरायसाफ्रा गोख्रों खुद्रि जादों। स्टेट गभर्नरनिफ्राय जुडिसियेल इनकुवेरिनि नटिस फैदोंमोनब्लाबो बिथांमोना इनकुवेरि गैयाबालानो इनभेस्टिगेसन गैयाबालानो आरो जेबो प्रुफ गैयालासिनो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो क'क्राझार इउनिभार्सिटिनि सानै रेजिस्ट्रारखौ रिलिज होदों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों। बेखौ लानानै जों माब्लाबाबो गनायनानै लानो हाया आरो सिगाङाव बे सानै रेजिस्ट्रारफ्रा जेरैबादि दङमोन बिथांमोनखौ बेबादिनो थानो होफिननांगौ एबा बोखांनानै लाफिननो नांगौ होननानै दाबि दैखांदों। नङाब्ला नेपाल हादोराव जेरैबादि जाथाय जादोंमोन बेबादिनो बिटिसि ओनसोलावबो जाथाय जागोन होननानै गोख्रों रावजों बुंथिबावो बिथांमोना। गभर्नरनिफ्राय जिहेतु नटिस फैदों जि इनकुवेरिनि जुडिसियेल इनकुवेरिनि जुडिसियेल इनकुवेरिनि नटिस फैनायाव दिनैसिमबो जोंनियाव जेबो इनकुवेरि जेबो गैया आरो इनकुवेरि गैयाथ' गैया मैयायो जेरैबायदि उइदाउट इनकुवेरि उइदाउट इनभेस्टिगेसन उइदाउट प्रुफ सानै रेजिस्ट्रारखौ जिहेतु रिलिज होबाय बिथांमोना बियो गनायजाथाव नङा आरो थोंजों खोथाखौ जोङो बुंदों दि स्टेट गभर्नमेन्ट आरो जिहेतु बिटिसि गभर्नमेन्टआ फरायसानि सोमावसारनायखौ मोनथायनि थाखाय सोमावसारनाय थामोनथायनि थाखाय सोमावसारनायाव जुदि बेबायदि इनकुवेरि आरो माबा माबि होनानै जुदि सोरखौबा पलिटिकेल एलिगेसन होनानै सोरखौबा जुदि गमामायैनो जुदि बलि खालामोब्ला सोरबा जुदि सुबुङा गमामायैनो जुदि साजा मोननाङोब्ला बेयाव फरायसाफोरा खुनु प्रजायाव जिरायनाय गैया बेखिनि बाथ्राखौ जोङो टटेलि नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायहरदों। बिथांमोना जोंनि मुभमेन्टआव 1% बिथांमोना कन्ट्रिबिउसन गैया 1% बिथांमोना जगदान गैया आरो 1% बिथांमोननिफ्राय जोङो इनिसियेटिभ जोंनि बे बिग्रायनायाव बिथांमोनखौ जोङो खुनु प्रजायाव जोङो इनिसियेटिभबो लायाखै बिथांमोननि जोङो कन्ट्रिबिउसनबो लायाखै बिथांमोना जोंजों इनक्लुसिभबो गैया आरो बिथांमोना जिबायदि दङ बिथांमोनखौ थानो हो बिथांमोना जिहेतु जोंजों जेबो पार्टआनो गैया बिथांमोनखौ जोंनि षड़यन्त्र खालामनानै जोंनि मुभमेन्टजों लोब्बा लाखिनानै जि षड़यन्त्र खालामनानै
बिथांमोनखौ साजा होनायखौ जों लुगैयाखै। हारि आरो थामोनथानि मोनथायनि थाखाय सोमावसारनायाव बेबायदि जोंखौ षड़यन्त्र खालामनाङा। बिनिख्रुइ गाज्रि थासारि जागोन, बिनिख्रुइ बांसिन सोमावसारनाय जागोन। बे बिग्रायनाया पिसफुलि थांनो हो। जुदि मोनसे प्रजेयाव जोंखौ जुदि पलिटिकेल एलिगेसन होनानै बेबायदि मोनसे जुदि प्रजा जुदि खालामबाय थायोब्ला कार्बि आंलंनि मोनसे कन्डिशनाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हागौ। माखासे जोंनि जि बिबेगा बेगा मोनसे प्रजेयाव जोंहा जिहेतु जानानै दङ आरो मोनद' हारिनो एसटि होनायनि बेलाखौथ' थोंजोङै बुंदों फरायसाफोरा, ट्राइबेल फरायसाफोरा कुनु प्रजेयाव जों मानिनानै लानो हानाय नङा।